हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैदों। बेनो जाहैबाय प्रधान मन्त्रि शिशु बिकास योजनानि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन। बेखौ एप्लाइ खालामबा मा मा बेनिफिट मोनो बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेखौ जोंनि इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया 2019आवनो लन्च खालामदोंमोन। बिनि सोमोन्दै नोंथांमोननो आं दिनै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय। सोर बेसेबां फरायनाया बेसेबांसिम फैसा मोनगोन एबा मा बेनिफिट दं बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव नै साबस्क्राइब बटन नुखागोन। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय, नङाबा नोंथांमोना दाननानै नायोबा जेबो बुजिनाय नङा। बे स्किमनि सोमोन्दै बर'फ्रा गोबाङानो मोनथिया, आरो जाय साफा सानै मोनथियो बिसोरबो सिरि खालामखुमायो एबा गुबुननो खोन्थाया। नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना बेखौ बोरैबा बेनिफिट खालामनो हागोन आरो सोर मोनगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। जोंनि इण्डियान गभर्नमेन्टआ बेखौ 2019आवनो लन्च खालामदोंमोन, आरो बेखौ नै जोंनि इण्डियानि पुवार पिपल, जेन'बा कान्ट्रियाव बेखौ 20.75 क्र'र पिपलानो, जेन'बा पुवारफ्रानो बेखौ बेनिफिट मोननो हाबाय। नाथाय जों बिनि सोमोन्दै मिथिया। जों बर'फ्रा रावबो मोनाखैबो जानो हागौ, सोरबा मोनबायबो जानो हागौ, मोनथिनायफ्रा खालामनाय जानो हागौ। जाय मोनथियामोन एबा मोनथिखायोमोन बिथांमोना नायनानै लानो हागोन। जाय बे स्पेसियेलि हिन्जावफोर, गथ'साफोरनि, जोंनि बिनानावमोननि थाखाय, जेन'बा फर एग्जाम्पल नै जाय गथ'आ जोंनि बिनानावमोनहा दा क्लास 6आव एडमिसन खालामखांबाय, माने दा क्लास 7 हाबगासिनो दं। आफ्टार एडमिसन इन क्लास 6आव एडमिसन खालामखांनायनि उनाव नै 3000 करि बिसोरनो होनाय जागोन, आरो क्लास 8आव एडमिसन खालामखांनायनि उनाव 5000, आरो क्लास 10आव एडमिसन खालामखांनायनि उनाव 7000, आरो क्लास 12आव एडमिसन खालामखांनायनि उनाव 8000 करि होनाय जागोन। आरो जाय आइजोफोरा एबा जोंनि बिनानावमोनहा दासान्दि 20 इयारसिम बिसोरनि थाखाय सेल्फ एमप्लयमेन्टनि थाखाय 2 लाख होनाय जागोन। बेखौ बोरै मोनगोन? आरो बिनि अनगायैबो नैबेयाव दंबावो मेजर बेनिफिट्स होनाय दं। 2.5 लाख हेल्थ इन्सुरेन्स होदों, नै 2.5 लाख लाइफ इन्सुरेन्स, आरो 5 लाख इडुकेसन इन्सुरेन्स। बेखौ बोरैहाय मोनगोन, सोर मोनगोन बिनि सोमोन्दै एसे खोन्थानि। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बे स्किमखौ मोननो थाखाय फेमिलि इनकामा 5 लाखसिम जानांगोन। माने 5 लाखनि गोजौआवबा बे स्किमखौ मोननो हानाय नङा, बै स्टुडेन्टफ्रा मोननो हानाय नङा। बेयाव लिरनाय दंखायो, जेन'बा 5 लाखनि गोजौआव जानो मोननाय नङा। गाहायावबा जेबो अरजाया, 5 लाखनि गोजौआवल' जानो मोना। बेयाव गोबां नोंथांमोना बोरैहाय एप्लाइ खालामनांगौ बिनि सोमोन्दै आं नोंसोरनो भिडिअ खालामना होबावगोन। जुदि नोंथांमोना खालामनो थिनोबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंनो हागोन भिडिअखौ एप्लाइ खालामनायनि सोमोन्दै बोरै खालामो बिनि सोमोन्दै खालामनो हागोन। आरो नोंथांमोना अन्नानै बे भिडिअखौ नोंथांनि लोगो बिनानावमोननिसिम शेयार खालामना हो, जाहाथे बिसोरबो बे स्किमनि सोमोन्दै मोनथिनानै एप्लाइ खालामनो हायो। नोंथाङा नोंल' मोनथिनानै थानो नाङा, गोबां जोंनि बर'फोरनि फरायनायाव हेल्प जानो हागौ। बियो आंनि खोथा नङा, जेन'बा बेखौ आं बानायनानै बुंनाय नङा बे भिडिअआ। नोंथांमोनहा बिनि सोमोन्दै नोंसोर गुगोलफ्रावबो नायनो हागोन, दस्रा सर्सनिफ्राय नायनो हागोन। नोंथांमोना जुदि फोथायाखैबा आसा खालामो नोंथांमोना नोंथांमोननि बिनानावमोननो, जोंनि बिनानाव बर'फोरनि बिनानावमोननो खोन्थाना होगोन आरो शेयार खालामना होगोन। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो रोङाखैबा कमेन्ट सेक्सनाव थांनानै भिडिअ बानायनो थिननायनि। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं एप्लाइ खालामनायनि भिडिअ हगारोबा नुनो हायो। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालाम, आरो अलरेडि खाबाय आं, नोंनि लोगोफोरनो, जोंनि बिनानावफोरनो, फंबायफोरनो शेयार खालामना हो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ।